मोनसे गोजोनथाव रादाब तामुलपुरनि कुमारीकाटायाव एमएलए जलेन दैमारिनि बानजायनायजों गिबि खेब एमएलए काप भलिबल टुर्नामेन्ट खुंनो साखाफारा तामुलपुर जिल्लानि कुमारीकाटा आन्चलिक भवन लांगोनायाव नेशनेल थाखोनि भलिबल बादायलायनाय खुंनो साखाफारा खालामनाय जादों। तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिनि बानजायनायाव फैगौ 4 आरो 5 फेब्रुवारि खालि सानब्रैनि हाबाफारिजों गिबि खेबनि थाखाय नेशनेल थाखोनि एमएलए काप भलिबल टुर्नामेन्ट खुंफुंगोन। मख'नो गोनांदि आसामनि गुबुन गुबुन भलिबल क्लाबनि अनगायैबो उत्तर प्रदेश आरो पान्जाब रायजोनि मोन 8 भलिबल हानजाया बे टुर्नामेन्टआव बाहागो लाफैगोन। एमएलए काप भलिबल टुर्नामेन्ट खुंफुंजानो गोनां थावनियाव एमएलए जलेन दैमारिया दिनै नायदिंहैदों। एमएलए जलेन दैमारि बिथाङा फोरमायो दि तामुलपुर आरो जोंनि लाइमोनफोरखौ गेलेमु आरो गुबुन गुबुन बिथिङाव सांग्रांथि आरो थुलुंगाखां होनाय थांखिजों बे भलिबल टुर्नामेन्टखौ खुंनो थांखि लानाय जादों। बेजों लोगोसेनो नेशनेल थाखोनि भलिबल बादायलायनाया जोंनि गोसोखौ मुहिहोनो हानाय आरो मोनसे गोजोनथाव आरो नोजोर बोथाव भलिबल बादायलायनाय जागोनखौ फोरमायथिदों एमएलए जलेन दैमारिया। आरो नेशनेल थाखोनि खुंनो लानाय बे भलिबल बादायलायनायाव बाहागो लानो तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ हांख्रायहरदों। गाबोननिफ्राय 4 आरो 5 फेब्रुवारि साननैनि हाबाफारिजों बेवहाय तामुलपुर एमएलए काप भलिबल चेम्पियनशिप जों बेवहाय खुंनो लादों आरो बेनि गुबै थांखिया जाहैबाय मा जोंनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे बा जोंनि गुबुन गुबुन गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाग्रा जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखांहोनो थाखाय जोङो दिनै बे भलिबल कापखौ बेवहाय खुंनाय जागोन। दा बेयाव आसामनि लोगोसे भारतनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बेवहाय हानजाफ्रा बाहागो लागोन। मोन 8 हानजाया बेवहाय बाहागो लागोन। दा बेखायनो आं गाबोननिफ्राय जानो गोनां जि भलिबल बादायलायनाय बे बादायलायनायाव तामुलपुरनि बयखौबो बाहागो लानो नुजाथिफैनानै बयखौबो थुलुंगा होनो थाखाय आं खावलायदों। लोगोसेनो बे भलिबल बादायलायनायाव बाहागो लानो गोनां हानजाफोरा जाहैबाय जेनेबा पान्जाबनिफ्राय बाहागो लागोन, उत्तर प्रदेशनि वारियर बाहागो लागोन, तामुलपुरनिफ्राय बाहागो लागोन, सरबकनिफ्राय बाहागो लागोन, टंलानिफ्राय बाहागो लागोन, आसाम पुलिसनिफ्राय बाहागो लागोन, एससीबी इलेक्ट्रिसिटी बोर्ड आसामनिफ्राय बाहागो लागोन। बेबायदिनो गोबां मोजां मोजां क्लाब बा टंलानिफ्राय बाहागो लागोन हानजाफोरा जोंनि बे बादायलायनायाव बाहागो लागोन। दा जों आसा खालामदों जोंनि लाइमोनफोरा नैबे खेलानि गेजेरजों एसेबाबो थुलुंगा मोनगोन आरो थुलुंगा होनायजों लोगोसे इयुनाव जोङो साफा साफा मोजां गुबुन गुबुन बिथिङाव गेलेगिरि सोरजिनो हागोन होननानै तामुलपुरनिफ्राय बे थांखिजों नैबे भलिबल जोंनि चेम्पियनशिपखौ खुंनाय जादों। अहाकालि तामुलपुर समष्टिर अंतर्गत तामुलपुर जिल्लात कुमारीकाटात एमएलए काप भलिबल चेम्पियनशिप आरम्भ हबले गई आछे। गतिके यार कारणे प्रथमे मैं तामुलपुरबासीक अहाकालिर পৰা हबलगिया दुदिनिया जी एमएलए काप भलिबल चेम्पियनशिप ইয়াত উপভোগ কৰাৰ কাৰণে মই প্ৰথমে অনুৰোধ জনাইছোঁ। আমি তামুলপুৰ জিলা বা সমষ্টিৰ যুৱকসকলক বা খেলুৱৈসকলক প্ৰেৰণা দিয়াৰ কাৰণে ইয়াত এমএলএ কাপৰ আয়োজন কৰিছোঁ। যিটো ভলিবল এমএলএ কাপ ইয়াত আমাৰ অসমৰ লগতে ভাৰতৰ কিছু ৰাজ্যৰ পৰা ইয়াত টিম অংশগ্ৰহণ কৰিব। গতিকে অহাকালিৰ পৰা হ'বলগীয়া যি ভলিবল চেম্পিয়নশ্বিপ ইয়াত আমাৰ আসাম পুলিচৰ পৰা আহিব, আমাৰ ইয়াত পাঞ্জাব ভলিবল ক্লাবৰ পৰা আহিব, ইয়াত উত্তৰ প্ৰদেশ ৱাৰিয়ৰ আহিব, লগতে সৰ্বক আহিব, লগতে আমাৰ ইয়াত কাজল দাস মেমৰিয়েল ভলিবল একাডেমি আহিব, কৰদৈগুৰি ভলিবল টিম আহিব, তামুলপুৰ টিম আহিব। গতিকে আমাৰ ইয়াত এছচিবিৰ পৰা টিম আহিব। গতিকে প্ৰায় 8টা টিমে ইয়াত আমাৰ অহাকালিৰ পৰা হ'বলগীয়া ভলিবল এমএলএ কাপত অংশগ্ৰহণ কৰিব। গতিকে মই অহাকালিৰ পৰা দুদিনীয়া হ'বলগীয়া যি এমএলএ কাপ ইয়াত মই সকলো ৰাইজৰ সহায় সহযোগিতা কামনা কৰিছোঁ।